खुलुमबाय बडलेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। खाथरबारि गामिनि खुंगा 25थि बोसोरारि बाथौ फोरबो एबा रुपाथि मायथाइ बाथौ फोरबोनि गेवलां मेला जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय खाथरबारि गामि आफादा 10, 11 आरो 12 डिसेम्बराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय 25थि बोसोरारि बाथौ फोरबो एबा रुपाथि मायथाइ फोरबोनि गेवलां मेला दिनै जानानै थांबाय। खाथरबारि गामिनि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै फालिनाय बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। गेवलां मेलखौ बेखेवनायजों लोगोसे रुपाथि मायथाइ फोरबोजों लोब्बा लाखिनानै खाथरबारि थान्दै मुंनि बिसम्बिखौबो बेखेवनानै होयो। गामि आफादनि आफादगिरि हिरेन्द्र कुमार नार्जारिनि आफाद सामलायनाय बे धोरोमारि गेवलां सावराय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया। खेराइ बेखेवनायजों लोगोसे जर'खा आलासि महरै नुजाथियो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो। दिनै मोनाबिलिनि हारिमु आयदायाव मेथाइ देंखोगिरि महरै बर'नि मेथाइ खनगिरि कपिल सरगयारि आरो फुंबिलि बसुमतारीखौ हांख्रायनाय जादों। आद्रा थानाय बे मेहेरगोनां हाबाफारियाव ओनसोलनि सुबुंफोरखौ बाहागो लानानै जाफुंसार खालामनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलाय हरदों। बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। दिनै बे तामुलपुर जिल्ला नाग्रिजुलि बियाबनि सिङाव थानाय खाथरबारि प्राइमारि बे गामिनि रुपालि मायथाइ फोरबो खुंनायाव गाहाय आलासि हिसाबै गौथुमनिफ्राय लिंनाय लेखा आं बाहागो लानो फैदों। गमामायैनो बे ओनसोलनि थाखाय बा बे गामिनि थाखाय बे प्राइमारिनि थाखाय जोबोरै बाख्नायजाथावना। मानो होनबा बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो हादों आरो बे रुपालि मायथाइ फोरबो खुंनाया जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे राफोद बैसोनि दिनैसिम सफैनो हाबाय। बे लाइमोन बैसोनि महर मोननो हाबाय आरो धोरोमजों दिनै बिथांमोना गोबां बेवहाय सावरायनाय हाबाफारि लादों, दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। गमामायैनो दिनै जोंनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बर' माहारिनि थाखाय बिथांमोना बेबायदि हाबाफारि लानाया जोबोरै बाख्नायजाथावना। मानो होनबा दिनै सोलोंथाइ, हारिमु, आसार खान्थि, राव थुनलाइ गासैबो खौसेयै लाबोफानो हादों बिथांमोना आरो गामिनि जाबायदि हाबाफारि लानानै खामानि मावदों दिनै बाथौ गौथुमनि थाखाय बेबो मोनसे बिथांमोना धोरोमारि बिथिङाव खामानि मावनाय आरो रायजो राजाफोरनो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव मोनसे नुसारनाय खामानि मावनो हानाया जोबोरैनो बाख्नायजाथावना। दिनै आसाम गभर्नमेन्टजों मोनसे इन्डिजिनियास ट्राइबेल फेथ एन्ड कालचार डिपार्टमेन्ट मोनसे दाफुंनो हाबाय। बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमाबो हाजासे बे डिपार्टमेन्टखौ दाफुंनायाव जानांगौनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायै बियो आबुं महर मोननो हाबाय, मोनसे फुल प्रेजेड डिपार्टमेन्ट जाबाय आरो बेनि गेजेरजों गोबां दिनै बाथौ सिबियारिजों लोगोसे दिनै आसामाव थानाय 18टा जनगोष्ठीया बेहाय बे डिपार्टमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ मोननो हायो। बेबायदिनो बे खाथरबारि ओनसोलनि बे गामिनि बे सिलभार जुबलि खुंनो हानाय बे गमामायैनो जोंनि थाखाय जोबोरै बाख्नायजाथावना आरो बे ओनसोलावबो बे गामियावबो निस्सय राङारि अनसुंथाइ मोननो हानायनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि समाव खामानि मावगोन आरो बिथांमोना जोंनि बेखेवगिरि एमएलए जलेन दैमारि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोसावलांखाबाय। बेहाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोबां बाथ्रा बुंनांगौ गैया। अनसुंथाइ मोननांगौनि थाखाय जों खामानि मावनांगौल' आरो बे ओनसोलनि थाखाय डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टजों बिथांमोनजों सावरायनानै बे जायगाखौ डेभेलप खालामनो थाखाय नाजागोन। बाथौ गौथुमा गासै बाथौ सिबियारि बुहुमाव थानाय बर' माहारिखौ खना खनला थानाय धोरोमनि गेजेरजों फोजाखांनो थाखाय राव हारिमु आसार खान्थिखौ जोङो जौगाहोनो थाखाय दिनैनि समाव खामानि मावदों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि हारिमु जौगाहोनो थाखाय दिनै थानसालिफोरखौ जौगाहोनो थाखाय मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो थाखाय दिनैनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबोदों आरो गोदानै जोङो दिनै नेसनेल लेभेलाव हलिडे मोननो थाखाय भारत सरकारजों सावरायगासिनो दङ, मेम'रेन्डाम होगासिनो दङ। बे बोसोराव जुदि ओंखारनाय नङा, नेक्स्ट इयाराव बे आबुं महर मोननायखौ जों आसा खालामनो हायो। गासैनिसिमबो धोरोमारि सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। खाथरबारि गामि जौगा आफादा दिनै 25 बोसोर गायसनथाइ मायथाइनि रुपाथि फोरबोखौ जोङो
सानथामनि हाबाफारि लानानै खाथरबारि गामि आफादा दिनै गाजा गोमजायै खुंफुंदोंमोन आरो बेनिनो दिनै बे रुपाथि मायथाइ फोरबोनिनो नैथि सान बे नैथि सानाव जोङो हाबाफारि लेखायै फुङाव आरज गाबनाय आरो बेलासिनि 12 बाजियाव जोङो गेवलां मेल लादोंमोन आरो बे गेवलां मेलावनो जोङो जाय आलासिफोरखौ जोङो हांख्रायदोंमोन बिथांमोना जोंनि गेजेराव सफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों। दा गिबियावनो जोङो तामुलपुर समस्तिनि एमएलए मानगोनां जलेन दैमारि सारखौ बिथांखौ धन्यबाद जासिनांगोन। बिथाङा जों हांख्रायनाय लेखा फैनानै जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों आरो बिथांनि आखाइजोंनो खाथरबारि गामिया दिहुननाय बिसम्बि खाथरबारि थान्दै बे खाथरबारि थान्दै बिसम्बिखौबो बिथाङा बेखेवना होदों। दा बिनि थाखाय बिथांखौ आरो खनसे साबायखर बावहरनाय थाबाय आरो हांख्रायनाय लेखा जोंनि गेजेराव दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि गनेश दैमारि बिथाङाबो फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होदों। बिथांखौबो जोङो खाथरबारि गामि आफादनि जानानै साबायखर बावनाय थाबाय आरो बेबायदिनो जोङो खाथि खाला ओनसोलनि दुलाराय बाथौ गौथुमनि दालाय आफादफोरखौ जोङो लेंदों। दा बिथांमोनाबो जोंनि गेजेराव सफैनो हादों आरो बेबायदिनो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जा धोरोमारि सावरायमेल बायदि बायदि हाबाफारिखौ जोङो लादोंमोन बेफोरबो जाफुंसार जादों आरो बेबायदिनो जोंनि ओनसोलनि खाथि खालानि जेसेबां रायजो राजा दङ दिनैनि बे फोरबो फालिनायजों जोंनि बाथौ धोरोमनि जा धोरोमखौ जोङो बुहुमाव गोसार होनो सानदों बा गासैबो रायजो राजानिसिम जोङो गोहोम खोलैनो नागिरदों बेयो जाफुंसार जादों होननानै आङो आसा खालामदों।